आं एनसिईआरटीनि बाहेरा जेबो नायखायाखैमोन आरो जोंना माने टिचारा मडिउलबो होखायाखैमोन खारन मडिउलखौ होबा मा जायो स्टुडेन्टआ सानो मडिउलनिफ्राय फैखागोन मडिउलखौलाय मानोथो होदो बेनिफ्राय फरायनोसै होनना जायो जोंनि केसाव बिदि नङामोन जोंखौ बुंदोंमोन जे खालि एनसिईआरटीनिफ्राय फराय आरो एनसिईआरटीनि बाहेरा आं बाहाय बांला बारा होगोन नट्सखौ बेनि बाहेरा आरो जेबो फरायनाङा खारन नों बारा बाहेरा बुस्थु फरायबा बे जिहेतु माने एग्जामाव फाया होनबा बे जेबो माने नोंहा लाब जायाना ओरैनोसो टाइम वेस्ट जालांगोन बिनिखायनो माने जोंखौ पुरा माने एनसिईआरटी बेस फरायहोखादोंमोन आरो बेनि बाहेरा माने एकदम बिराद 1% माने एनसिईआरटीनि बियावनो फरायहोदोंमोन आरो बाखि पुरा एनसिईआरटी बेस खामोन बेनि पुरा नोंबो गैखायामोन खुलुमबाय आंनि मुङा गौतमी खाख्लारि आंनि आइनि मुङा जाबाय बिग्रायसुलि खाख्लारि आरो आफानि मुङा सुरेश खाख्लारि आङो गेरुपारा गामिनि आं स्कुलिंखौ अक्जिलियाम कनभेन्ट हाई स्कुल टंलानिफ्राय खालामदोंमोन ओमफ्राय सिनियर सेकेन्डारिखौ आङो अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय खालामबाय ओमफ्राय कचिंखौ गुवाहाटीयाव लाहैदोंमोन ओमफ्राय दा निट 2024खौ होदोंमोन ओमफ्राय दा बेयाव कचिंआ जिएमसीनि सासे टिचारमोन इन्टार्नशिप खालामबाय थानाय बिथांनियाव पार्सनेलि लादोंमोन आरो मोनथाम साबजेक्टखौबो बिथांनियावनो लादोंमोन सासेल' टिचारानो फोरोंजोबोमोन आरो गासैखौबो कचिंखौहाय 8 months लानाय जादोंमोन ओरैनो प्रेक्टिकेलि 9 months लानांगौ खिन्थु 1 month बाहाय बिथिं जानानै 8 months जाबाय आरो बे नैबेयाव एन्ट्रिजों खुंनायखौ बोरै होखो निट आनजादाव एग्जामा सेन्टारा उदालगुरियाव गोलैदोंमोन ओमफ्राय बेवहाय उदालगुरि कलेजाव गोलैदोंमोन बेनिफ्राय बे आनजादखौ होबाय नङा होमबा बेनिफ्राय बिनि सिगां प्रिपारेसननि थाखाय माने टाइम शेड्युलफोरा बोरैमोन टाइम शेड्युला जोंनिया जिहेतु क्लासा माने टिचारा जोंनिया जिहेतु डक्टरमोन बिदिनो बियो इन्टार्नशिपाव बियो सानसे डिउटि थायोमोन नालाय डिउटि थानायहाय माने बियो क्लासखौ माने बेलासेसो लानो हायोमोन बिनिखायनो जोङो इभिनिं टाइमाव क्लास खालामनानै बांसिन 4टाफोराव थांनानै माने 8टाफोराव मोनफायोमोन आरो 8टाफोराव मोनफायनानै बेनिफ्राय ओमफ्राय ओंखायनो हरावसो फरायनाया जायोमोन माने हरसे फरायनानै ओमफ्राय माने स्लिपिं शेड्युला उल्था जानानै मर्निंआवसो जाहैयोमोन आरो ओमफ्राय मर्निंआव बिदिनो 12टासोआव उठिनानै ब्रेकफास्ट खालामबाय उनाव 2टासोआव आरो बिथिं लान्च खालामबाय ओमफ्राय आरो बिथिं आरो कन्टिनिउ आरो 4निफ्राय आरो क्लासाव थांबाय बिदिनो जायोमोन आरो बिदिनो माने समा बारबाय ओमफ्राय सेल्फ स्टाडियासो बांसिन जादों आरो सेल्फ स्टाडिया बिराद इम्पर्टेन्ट माने टिचारालाय फोरोंगोनल'सो टिचारनि फोरोंनायनि बादखा माने सेल्फ स्टाडिया बिराद इम्पर्टेन्ट टिचारनि क्लासावनो जे रोंजोबगोन बेथ' नङा टिचारा नांगौखिनिखौ फोरोङो नालाय बेनि बादखा माने नों गाव बिराद एक्सट्रा कुइसन प्रेक्टिस खालामनांगौ जायो आरो बिराद एमसिकिउ सल्भ खालामनांगौ जायो आरो बिदिनो मक टेस्ट बिराद होनांगौ आरो मक टेस्टआव मार्क्सआ मोजां फैबा उनाव माने सियर जाखायो जे माने मोनगोन होननानै आखाया थालांखायो आरो माने बांसिन फरायसाफोर नुबाय माने दिनै कच लायालासिनो रावबो बिदिबानो पास खालामनो हायाखै माने कच लाथारनांगौ नामा कच लाथारनांगौ बेथ' नङा खिन्थु माने जों जिहेतु फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव मोजां फरायखाया बे नंखागौ आरो जों माने मिथिया जे मा रखम एप्रोच खालामनांगौ प्रब्लेमा बेयावनो कचिं लायाबाबो जायो होमबाबो माने जों बे माने माबायानो माने रोंखायानो माने फरायनो माने बेखौ माने जों एप्रोच खालामनो रोङा आंनि केसाव नायब्ला आङो 12 आं मिथियानोमोन जे माने मा रखम फरायनांगौ फार्स्टआव सानोमोन माने बे कुइसनखौ फरायबाय बेनिफ्राय एन्सार फैगोन खिन्थु बिदि जाया माने नों पुरा लाइन बाय लाइन माने पुरा बुजिथारनांगौ आरो नोंबो स्किप खालामनो हाखाया माथो जे दानि नोंनिफ्राय जायफोर उन्दै जायफोर दायो स्टाडि खालामबाय थादों बिथांमोननिसिम नोंनिफ्राय खावलायनाय मा आं बेखौनो बुंनो नागिरो जे आंनिसो उन्दै बिदा फंबाय आगैमोननाव रिकुवेस्ट खालामो जे मोजाङै फरायनांगौ आरो टाइम वेस्ट खालामनाङा आरो बिमा बिफानाव प्रेसार होनाङा बिसोरो खारन नोंसोरखौ खस्थ' खालामनानै फरायहोदो आरो बेखौ एप्रिसियेट खालामनांगौ बिसोरनि सायाव बार्डन होनाङा जेसेबां हायो माने गाव खस्थ' खालामनानै केरियारखौ बनायनो सेस्था खालामनांगौ आरो टाइम वेस्ट खालामालाखानो दानि गथ'फोरखौ जों नुबाय माखासेया खिन्थु माने बिराद मोजां मार्क लाबाबाबो माने साइन्स स्ट्रिमाव कमार्स स्ट्रिमाव थांनो नागिरा नोङो मा बुङो आं बेखौनो खावलायो जे माने साइन्सआ एसेबांबो गोरा नङा जोंनिया माने स्टुडेन्टआ माने मा होनो मेट्रिकआव माने 90 एबभ पार्सेन्टाइल बा मोजां पार्सेन्टेज लानानैबो साइन्स लानो नागिरा माने बिराद टाफ सानो बिदि नङा नों माने मोजां फरायनानै गाव खस्थ' खालामखानांगोनानो आरो मोजां गाइड मोनबा
obviously बे बुस्थुआ एसांबो tough नङा जे जेसांखिनि जों सानो बेनि थाखायनो आं सानो जे स्टुडेन्टफोरा हानायसिम लानांगो आरो career-खौ माने बेयाव बिराद field दोङो नालाय साइन्सआव बिदि नङा जे मोनसेल' माने लामा दोङो बिराद लामा दोङो बेखौ लानानै नोङो माने बेलेग बेलेग लामायाव थानानै माने गावसोरनि ड्रिमखौ क्लियार खालामनांगो आरो माने जेरै गासैबो माने एग्जामफोरखौ होनांगौ बा कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ होना नायनांगौ माने गासैखौबो एक्सप्लर खालामनांगौ आरो बिदि माने होयिनि सिगाङावनो हाखाया होनना साननाया बे माने बाहाय गोरोन्थि आरो